हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' लोगोफोर दिनै आं एमबि प्रेजेन्ट बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडियो टिजारनि बागै सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बे फैनो गोनां मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय नांगौ नांगौ दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडियो गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एसे मिथिना लादों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे मिउजिक भिडियो गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिथुन बर' आरो मृदुस्मिता दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियो रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों मिनिं बरगयारि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडियो जाहा मेथाइखौ रोजाबदों रिमाल दैमारि आरो पुर्णिमा बर' दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियोनि डिरेक्शन केरियोग्राफखौ खालामदों अबिनाश दैमारि दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर मिउजिक भिडियोआ आबुङै जुदि रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम मोनसे भिडियोजों आं आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों आबुं मिउजिक भिडियोखौ नायनो नेनानै थानोसै दे लोगोफोर। जाय नायनो एक्साइटेड दं अननानै कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर।